खुलुमबाय दिनैनि खन्थाइनि मुं सोरगो। खन्थाइखौ सुजुदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बगरिबारि गामिनिफ्राय आगै राकेश बर'। खन्थाइखौ आवरायदों आं अर्चना स्वरगयारी बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मथंगा गामिनिफ्राय। फैदो बिदिब्ला आगैनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि दान्दिसे सम। सोरगो। खोमसि अख्रांखौ सौसिलांबोला थारैनो मोनगोन नामा सुबुंनि खुगा खुगा खोनाबोनाय सानबोलावरि सोरगोफुरिखौ? बुहुम मायानि संसारखौ नागारनानै खारलांनो समाव सुबुंनि हाबिलास सोरगो रायजोआव सुखुनि निजोम थावनि नागिरनानै उदां उदाङै थाहैनो। सोरगोआ सानबोलावरिल'सो सुबुंनि खुगा खुगानि सोदोब। माबादि बैनि मुलुग रावबो नुफेराखै। बुहुमनि मिथिंगा सेर सेर गाहाय गोजौ हाजोसिम हायेननि समान बुब्लियाव लारि लारि बिफांनि सारि आरो दैमानि गाथोनाव मोदोमफ्रुनाय बार बारनाय सुबुंजों सुबुंनि गोरोबलायनाय बाय बाहागि गावनि आंगोनि ज' ज'यै रायज्लायनायफोरखौ बै सानबोलावरि सोरगोफुरियाव मोननो हायाब्ला नाङा आंनो। जेराव थांनानै थानो हांसे हां लानानै दं आं बेयावनो गोजोननाय दं। नाङा बैफोर हाबिलाखौ जायखौ आं सिमाङावबो नुफेराखै। बुहुमनि मुलुगावनो नुदों थांना थानायनि बिथराइनिफ्राय बारग' लांनायसिम। सानबोलावरि फुरिनिख्रुइबो साबसिन संसार दङब्ला थारैनो सोरगो होननाय फुरिया बे बुहुमनि मुलुगावनो दङ। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।